नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल इउटुब मिनिस्ट्रियाव बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बियो जाहैबाय इसोरा सासेल' होननानै जों सरासनस्रायै मिथिगौ, दा बिनि सोमोन्दै सावरायनाय। दा बिनिखायनो नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो सानो आरो नोंथांखौ खावलायो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नाय, जाहाथे भिडिअनि मेइन थांखिखौ बुजिनानै मोनो। आरो नोंथांनिसिम खावलायबावनाय, नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै अलाव थुनानै हो, जाहाथे आंनि गासै गोदान गोदान आपडेटआ नोंथांनिसिम गोख्रैनो मोनहैयो। दानिया फैदो जोंनि दिनैनि मेइन आयदायाव। इसोरा सासेल' होननानै बुहुमनि बयबो मिथिगौ, जायफोरा इसोर दं होननानै फोथायो। नाथाय बे इसोरनिसिम मोनहैनायनि लामाया गुबुन गुबुन होननानै सानो। बेनिखायनो बुहुमनि मानसिफोरा गाव गावबागाव हारियाव मोनफा मुंजों इसोरखौ खुलुमो आरो बबेबा मोनसे हारियावनो मोननै मोनथामहालागै मुंजोंबो जोङो इसोर खुलुमनाय नुनो मोनो। आरो खायसेया सिगाङाव गाव जि मुंजों इसोरखौ खुलुमदों बा सिगाङाव गाव जि धोरोमाव दं, बिनिफ्राय बेखौ नागारनानै गुबुन धोरोमाव बास्लायलांनायखौबो जों नुनो मोनो। नाथाय बिब्दिजों खायसे फोरमान खालामनो हायो जे गोबाङानो थारखौ नागिरना मोनाखै, जायनि जाहोनाव थारखौ नागिरनानै मोनसेनि उनाव गुबुन मोनसेयाव बारस्लाय नागिरनो गोनां जादों। गोजोननायखौ मोनसेयाव नागिरखांनानै मोनसेयाव मोनाब्ला गुबुन मोनसेयाव नागिरनो गोनां जादों। मानोना मानसि जाथिया गोजोननायखौ लुबैग्रा, अराय गोजोनाव थानो लुबैग्रा, सैथोखौ नागिरग्रा रोखोमसे जिबि। बेनिखायनो बे गोजोनखौ नागिरनो थाखाय, सैथोखौ नागिरनो थाखाय, सुखु सान्थिखौ नागिरनो थाखाय गुबुन मोनसेनिफ्राय बेयाव मोनाब्ला गुबुन मोनसेयाव बारस्लाय नागिरनो गोनां जायो। आरो बेबायदिखौ रावबो होबथानोबो हानाय नङा। बियो बुहुमाव थाबायनो थागोन जेब्लासिम सैथोखौ मोननो हाया। सासे मानसिया सैथोखौ बास्लाय नागिरखाबायबो थागोन, रावबो बेखौ होबथानो हानाय नङा। बियो कन्टिनिउ जाबाय थागोन जेब्लासिमहालागै मानसिया सैथोखौ मोननो हाया। नाथाय बे बेलायाव आंनि बिबुंथिया बेबायदि, इसोरा सासेल'ब्ला बियो बुहुमाव सुबुं माहारिजों मोनसेल' मुंजों इसोरखौ गाबज्रि जानांगौमोन। बुहुमाव दिनै गोबां जाथि हारिफोर दङ। बेबायदि गोबां हारि जाथिफोर थाब्लाबो बयबो हारि जाथिया गावनि रावजों, गावनि हारिमुजों बे इसोरखौ गाबज्रिनांगौमोन। अब्लासो इसोरा सासेल' होननायनि मिनिङा, ओंथिया नुजागौमोन। नाथाय नाय, मानिनां रायजो राजा नोंथांमोन, बुहुमाव बेबायदि इसोरबो दङ जे जाय बुहुमनि मानसिफोरजोंनो जाथि सायख'नाय गैयाजासे, हारि सायख'नाय गैयाजासे मोनसेल' मुंजोंनो खुलुमजागासिनो दङ। बि इसोरखौ गावनि रावजोंनो, गावनि हारिमुजोंनो खुलुमनो हायो। गोथार बाइबेलाव 1 तिमथिनि 2:5 बेबायदि बुंदों, मानोना इसोरा सासेल' आरो इसोर आरो मानसिनि रायसग्राया सासेल', बियो मानसि ख्रिस्ट' जिसु होननानै बुंदों। माबायदि रायसग्रा आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों, नोंथांमोना गोसो होनानै खोनासङोब्ला बुजिनो हागोन। हमनानै ला, सासे सिनायनो हायै गलादारनाव नोंथाङा मुवा बा माबा मोनसे बेसाद बायनो थांदों, नाथाय बे बेसादनि थाखाय नोंथांनि जिखिनि रां, आखायाव थानाय राङा थोस्लाबा, नाथाय नोङो बे गलादारनिफ्राय बे समाव उफाय गैयैयाव बाखि लाबोनो गोनां जागोन। जुदि नोंथाङा बे गलादारनियाव बाखि बियो, अब्लाथाय नोंखौ सिनायखाय बि नोंनो बाखि हरनाय नङा। आरो बे समाव नोंनो मोनसे सहाय नांगोन। माबायदि सहाय? सासे सिनायनो हानाय मानसिनि सहाय नांगोन, जाय मानसिखौ नों सिनायो आरो गलादाराबो सिनायो। बिनि गेजेरजों, बिनि थ्रुयै नोङो
रायसलायनायनि गेजेरजों जामिनाव नोङो बाखि लाबोनो हागोन। दा बेबायदिनो बे मानसिखौ नोङो सिनायो आरो गलादाराबो बेखौ सिनायो। बे मानसिया बुंबाय जे आं बेखौ सिनायो, आमखाया उमुगनि, आरो बे गलादारनि सिगाङाव बुंबाय, आरो नोंथाङा बेखौ बुंबाय जे अननानै नोङो रायस'नानै हरदो बा जामिनाव रायलायनानै हरदो होननानै बुंबाय। बेबायदिनो रायलायलायनायनि गेजेरजों बे गलादारा नोंनो बाखि हरबाय। बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ इसोर आरो मानसिनि गेजेराव थानानै रायसग्रा सासे इसोरजों दैथायहरजानाय बेक्ति। बिनिखायनो बुंदों जाहैबाय, मानोना इसोरा सासेल' आरो इसोर आरो मानसिनि रायसग्राया सासेल', बेयो जाहैबाय मानसि, बे मानसिया जाहैबाय जिसु ख्रिस्ट' होननानै बुंदों। दा बेनिखायनो जोङो मानसि जानायखाय इसोरजों जोङो डाइरेक्ट रायज्लायनो हाया। दा बेखौ रायज्लायनो बेबायदि जों डाइरेक्ट हायिखाय जोंनो सासे मानसि नांगौ, जाय मानसिया इसोरजों दैथायहरजादों। जेरै बे दैथायहरजानाय मानसिया जाहैबाय बे जिसु ख्रिस्ट'आ। गिबियाव जोङो इसोरनिसिम सौहैनो गोनां जायोब्ला, इसोरजों जोङो लोगो हमनो गोनां जायोबा जिसु ख्रिस्ट'खौ जोङो लोगो हमनो हागोन। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जोङो इसोरनिसिम थांनायनि राहा लामाखौ मोनगोन। दिनै मानसिफ्रा बुहुमाव बेखौ बुजिनायखाय, बेखौ मिथिनायखाय जे जिसु ख्रिस्ट'खौ बयबो इसोर होननानै आरो रायसग्रा होननानै नाजावदों, बेवहाय जाथि सायख'नाय गैया, बेवहाय हारि सायख'नाय गैया, बेवहाय गुबुन मोनसे राव गैया जाय रावखौ लानानै बयबो खुलुमथारनांगौ। बिनिखायनो बियो मानसिब्लाबो इसोरजों दैथायहरजानायखाय आरो इसोरा बिखौ आंनि होननानै, आंनि फिसा होननानै गनायना लानायखाय जोङो बयबो बुहुमनि मानसिफ्रा बेखौ जायफ्रा नाजावदों बिसोरो खुलुमो, आरो बेबायदिनो सोरगोआव थांनाय राहा लामाखौ बिनि गेजेरजों जोङो मोननो हादों आरो मोननो हायो। आरो जोङो बिजों बुजिनो हायो जे बेवहाय जाथि सायख'नाय गैया, राव मोनसेल' सायख'नाय गैया, आरो बुहुमनि बयबो सुबुंफोरानो गावनि हारिमुखौ लानानै गावनि रावजों इसोरखौ बाख्नायनो हायो, खुलुमनो हायो। दा बेवहायसो इसोरादि सासेल' होननाय बे मिनिंखौ नुजाथिनाय, बेखौ जोङो मोननो हायो। बेखौ आंनि रावजों आङो बुङाखै, बेखौ जोङो बाइबेलाव बयबो फरायब्ला मोननो हागोन। जायनो फरायो बिथांमोनानो मोननो हागोन। बियो आंनि रावनिफ्राय, आंनि खुगाजों डाइरेक्टलि आंनि गोसोनिफ्राय सिखांनाय बाथ्राखौ बुंनाय बेयो बाथ्रा नङा। बे समाव आङो मोनसे एग्जाम्पल लाबोबावनो नागिरदों। बे एग्जाम्पला जाहैबाय जे सासे दौरिनि बाथ्रा। जेरै जोंनि बे बुहुमाव थानाय समाव जे जायफ्रा फुजा फाथाल बेबायदि होयो, बिथांमोननो जे दौरि बा बे फुजारिखौ नांगौ जायो। आरो बे फुजारिनि खामानिया जाहैबाय रायसंनाय। बियो इसोरनि आरो मानसिनि गेजेराव थानानै बियो रायसंनानै होयो। बेबायदिनो बे दौरिया जाहैबाय, बे फुजारिया जाहैबाय, जोङो मानसिफ्रा गाव गावनो सायख'ना लानाय, सेलेक्सन खालामना लानाय, बिबान होजानाय, मानसिजों बिबान होजानाय बियो सासे दौरि एबा फुजारि। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जे सासे रायसग्रा, जों दहाय बाइबेलाव जे बाइबेल पद आङो नोंथांमोननो खोन्थानानै होबाय, बेवहाय जोङो मोनबाय जे जिसु ख्रिस्ट'आ बेबायदिनो सासे रायसग्रा, इसोर आरो मानसिनि गेजेराव थानानै रायसग्रा, जाय रायसग्राखौ जोङो मानसिया सायख'वाखै, जों मानसिया बेखौ सेलेक्सन खालामाखै, बियोखौ इसोरानो गावनि फिसा हौवा होननानै बियो गावनो सेलेक्सन खालामनानै सायख'नानै बे बुहुमाव थिनहरदों। बेनिखायनो बियो जाहैबाय जोङो मानसिजों सायख'जानाय नङा, बियो इसोरजों सायख'नानै हरजानाय सासे जोंनि रायसगिरि, जोंनि इसोर आरो मानसिनि गेजेराव थानानै इसोरखौ मोनहैनायनि राहा लामाखौ होनाय सासे, इसोरजोंनो दैथायहरजानाय सासे रायसग्रा, सासे दौरि, देरसिन दौरि होननानै जों बाइबेलाव मोननो हायो। अब्ला बेवहाय मोनसे गिदिर कुइसन सिखांगोन। माबायदि कुइसन सिखांगोन? बेथ' सासे मानसिसो, अब्लाथ' इसोरजों दैथायहरजानाय मानसि, बेथ' सासे मानसिसो, बियो बोरैहाय इसोर जानो हाखो? बे जाहैबाय मोनसे गिदिर कुइसन। नाथाय मोनसे खोथा, नंगौखौ नङा होननानै बुङोब्ला बियो नङायाव सोलाया। नंगौआ नंगौआवनो फोरमान जायो। नङैखौ नंगौआव सोलायनो नाजाब्लाबो बियो नंगौ जास्लाया। नंगौआ नंगौआनो, नङाया नङायानो। नंगौखौ खोबथेनानै दोनब्लाबो बिखौ खोबथेनानै दोननो हाया, बियो फोरमानजों लोगोसे ओंखारो। दिनै बुहुमाव धोरोमनि फिल्डआव नायहरब्ला
जों नुनो मोनो जे बुहुमाव गोबां धोरोमफोर दङ, नाथाय गिबियाव सेथियाव ख्रिस्ट' धोरोम, नैथियाव मुस्लिम, थार्दआव हिन्दु। जों बेबायदि आरो इनि उनावसो गुबुना गुबुन गुबुन उनाव मोनलांबाय थागोन। गिबियाव ख्रिस्ट'नि धोरोम जायखौ ख्रिस्टियान होननानै बुङो, आरो सेकेन्डआव मुस्लिमफोरनि जे इस्लाम होननानै जायखौ बुङो, आरो बेबायदिनो थार्दआव हिन्दु। दा बे नङि जाथावै मानसिखौबो जे इसोर होननानै खुलुमग्राया बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो टप गोजौ मासि आवग्रिनानै दङ, एबा बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय जे धोरोम सिबिजानाय जे धोरोमा जाहैबाय ख्रिस्टियान धोरोम। अब्ला जोङो बेवहाय सोमोनांथाव आसरित बाथ्रा जोङो नुहुरो जे मानसिखौबो मानसि होननानै मिथिसेयावबो, जिसु ख्रिस्ट'खौ मानसि होननानै रोखा मिथिसेयावबो, बेखौ मानो इसोर होननानै खुलुमग्राफ्रा एसेबां बांसिन? मानो बांसिन? बेहाय जोङो फोरमान जायो जे बियो नोंगौ इसोर होननानै, बिनो नोंमारगौ नामा, बिनो नोंमारगौ होननानै जोङो सानोब्ला जोङो फोरमानखौ जों बेवहायबो नुहुरनो हायो। सेलाफोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ ओरैबायदि बुंदोंमोन, आं आरो आफा जोङो मोनसे होननानै बुंदों। बेखौ बाइबेलाव फरायब्ला मोननो हागोन, जहननि 10:30 सिरियाव आं आरो आफा जोङो मोनसे। आफा होननानै जिसु ख्रिस्ट'आ बिफा इसोरखौ बुंदोंमोन, जायखौ गावो बे बुहुमाव थिनहरदोंमोन। आं आरो आफा जोङो मोनसे होननानै बुंदों। जहननि 14:7 सिरियाव बेबायदि बुंदों, दा नोंसोरो आंखौ मिथिबाय आरो नोंसोरो आंनि आफाखौबो मिथिगोन, दानिफ्राय नोंसोरो बिखौ मिथिगोन आरो नुबाय होननानै बुंदों। माने जेब्ला समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरजों दङमोन आरो रायज्लायलायबाय थादोंमोन, जिसु ख्रिस्ट'खौ सेलाफ्राबो जे सोर मार बेखौ मोजाङै मिथियाखैमोन। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेखौ हमदां मोननानै गावखौ जे बिफाया गावनो आरो जिसुआबो गावनो बेखौ फकासाव लाबोनो थाखाय बेबायदि बुंदों। बे बुंदों जाहैबाय, दा नोंसोरो आंखौ मिथिबाय, माने जिसु ख्रिस्ट'खौ नोंसोरो मिथिबाय, गावनि सेलाफोरखौ होनदों, आरो नोंसोरो आंनि आफाखौबो मिथिगोन होननानै बुंदों। नोंसोरो आंनि आफाखौबो मिथिगोन, दानिफ्राय नोंसोरो बेखौ मिथिगोन। नै दा प्रेजेन्ट टाइमनिफ्रायनो जि समाव रायज्लायबाय थादोंमोन, बे सम प्रेजेन्ट टाइमनिफ्रायनो नोंसोरो बेखौ मिथिगोन होननानै बुंदों। सोरखौ? बिफाखौ नोंसोरो दानो मिथिसिगोन, बेयो जाबाय नोंसोरजोंनो दङ। माने मिथिगोन आरो नुबाय, दानो नोंसोरो नुबाय। सोरखौ? बिफाखौ। माने बाथ्राया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आनो बिफा, बिफायानो जिसु ख्रिस्ट'। जेब्ला समाव सोरगोनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव बिफा महरै दंमोन, आरो बे इसोरानो, बिफा इसोरानो गावनो मानसि महरै बे संसाराव जोनोम जाफैदों। दा बेखौ बे सेलाफोरनि सिगाङाव जेब्ला समाव रायज्लायलायबाय थादोंमोन, गावखौ फकास खालामदों जे बिफाया गावनो बेखौ सेलाफोरनो रोखायै बुंथिदों। दा बिनिखायनो बिनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आनो बिफा, आरो बिफायानो जिसु ख्रिस्ट', बिनो इसोर। जिसु ख्रिस्ट'आ आंखौ नुनाया नोंसोरो बिफाखौ दानिफ्राय नोंसोरो नुबाय होननानै बुंनायाव, अब्ला फिलिपआ सोंदों जाहैबाय जे गुरु, नोङो नोंनि बिफाखौ दिन्थिदो होननानै बुंदों। बेनिफ्राय फिलिपखौ जिसु ख्रिस्ट'आ होनफिनदों, अ फिलिप, एसे गोबाव आं नोंसोरजों लोगोआव दङ, अब्लाबो नों आंखौ मिथिया। आंखौ नुनाया बिफाखौबो नुबाय, आंखौ नुनाया बिफाखौबो नुबाय। माने जाय जिसु ख्रिस्ट'खौ नोंसोरो नुगासिनो दङ, नों फिलिपआ नुगासिनो दङ, आंखौ नुनायानो नोङो बिफाखौबो नु होननानै फिलिपखौ बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरजों रायज्लायनायनि गेजेरजों जोंनो रोखा होलांदों जे जिसु ख्रिस्ट'आनो बिफा इसोर, आरो बिफा इसोरानो जिसु ख्रिस्ट'। बियो जिसु ख्रिस्ट' महरै बे संसाराव फैदों, मानसिफोरखौ पापनिफ्राय रैखा खालामनो थाखाय।
जायफ्रा बिखौ फोथायगोन बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन आरो सोरगो रायजोआव थांनायनि राहा लामाखौ बिनि गेजेरजों मोननो हागोन। दा बेखौ जोङो मोनथिनो हायो। आरो बेबायदिनो बिखौ इसोर होननानै मिथिनायखाय बुहुमनि गासै सुबुंफोरानो बिखौ इसोर होननानै सासेल' इसोर होननानै बिखौ खुलुमनो हायो। बुहुमाव जाथि सायख'नानै फैयाखै, बियो बयबो सुबुं माहारिनि थाखाय, बुहुमनि बयबो सुबुं माहारिनि थाखायनो बेयो बे संसाराव फैदों। सासेल' इसोर होननानै गाव गावनि रावजोंनो, गावनि हारिमुजोंनो बयबो बुहुमनि माहारिफोरनि मानसिफोरा खुलुमनो हायो। दा बे हिसाबै जोङो जिसु खृष्टनियाव बे सासेल' इसोर होननायनि मिनिंखौ जों नुनो मोनो। बिनिखायनो आंनि नुनायाव, माने आंनि स्टाडियाव आरो बाइबेलनि मददाव जिसु खृष्टखौनो सासेल' इसोर होननानै जोङो दिनै एक्सेप्ट खालामनो हायो। दा दिनै आङो गोबाव सम नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानासै, बेखिनियावनो आङो दोनथ'नो नागिरबाय। दा बिनि सिगां आरोबाव खनसे नोंथांमोनसिम रिकुवेस्ट, आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो गोदान गोदान नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनायाव आंखौ मदद खालामदो। गोजोन्थों। आमेन। बाय बाय।